गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामनि उमानन्द मन्दिरनि साखाथियाव मासे रयेल बेंगल टाइगार नुनो मोननाय जादों। बे मोसाया मैया फुंनि समाव बुरलुंबुथुर दैमाखौ सानस्रिनानै उमानन्द मन्दिरनि साहा फारसे थांनायखौ नुनानै सा गुवाहाटीनि थागिबिफोर आरो मन्दिराव फैग्रा सिबियारिफ्रा गिखांनाय फोरमायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 2021-22 मावसोमनि जोबथा मिरु मावफुं मेलखौ 20 दिसेम्बर अक्ट'आव उदालगुरि जिल्लानि रौतायाव थानाय बड' इन्डिजिनियास कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय जायो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि मासलान दैदेननाय मावफुं मेलाव माहारिनि जेंना सुस्रांनायनि सायाव गुवारै सावरायनायजों लोगोसे फैगौ बोसोरनि 22-23 आरो 29 जानुवारि 2023 मायथाइयाव खुंफुंजानो गोनां मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्मानि सायावबो गुवारै सावरायनाय जायो। हाबाफारियाव खुंगा 55थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि मासिगिरि रबीन्द्र मोसाहारि, बोसोनगिरि रेंगाना ब्रह्म आरो कनभेनर जोंसार दैमारि बिथांमोना बाहागो लाफायो। शिबसागर बियाबनि एमएलए उकिल गगैखौ आसाम बिधान सभानिफ्राय सासपेन्ड खालामदों। आसाम बिधान सभानि गोजां बोथोरनि जथुम्मायाव गिबि साननि मेलनिफ्राय एमएलए उकिल गगैआ सासपेन्ड खालामजादों। गुवाहाटी बायदि सहरफ्राव जिनाहारि खालामग्रा, सना गहेना सिख'ग्रा, आथोनारि जुलुम खालामग्रा बायदि दायनिगिरिफोरनि अनजिमाया बांसिननायखौ लानानै बिबुंथि होनायनि जाहोनाव बेखौ सासपेन्ड खालामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जोबोद दुखुनि खौरां, बर' आइजो आफादनि हाखौ सेख'दों। गुवाहाटी नोगोरनि बालाजि ओनसोलाव बर' आइजो आफादनि हाखौ बिजेपि सरकारा रां लानानै सासे मारुवालि सुबुंनो मियादि पाट्टा खालामनानै होदों। बेबायदि जाथायखौ लाना गोख्रोङै खुद्रिखांदों बर' आइजो आफादनि दैदेनगिरि बिथांमोना। मख'नो गोनांदि आइजो आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों 1 बिघा जिलेसा हाखौ रां लानानै बिजेपि सरकारा मारुवालि सुबुंनो मियादि पाट्टा खालामना होदों। बेबायदि इनाय हाबाखौ सहायना थायाखै आइजो आफादा। बिनि हेंथायै सिगांबोदों गोख्रों जुजिनो। बर'नि फावखुंगुर रुबि नार्जारिया सेकेन्ड हेन्ड स्कर्पिय' गारि बायनायाव खैफोदाव गोग्लैदों। आसाम पुलिस सुरेन्द्रजितनि सायाव गफुरनि मुंदांखा एक्टर रुबि नार्जारिनि खौरांगिरि मेल। गफुर हालामनि सिङाव थानाय थारायबारि गामिनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर रुबि नार्जारिया सेकेन्ड हेन्ड गारि बायनायाव खैफोदाव गोग्लैदों। मुंदांखा फावखुंगुर रुबि नार्जारि बिथाङा गारि बायनायाव गोबां फानदाय जानाय जिआव गोग्लैदों। बेखौनो खौरां मेलनि गेजेरजों गावनि सायाव जानाय इनाय जाथायफोरखौ फोरमायथि होदों। धेमाजि जिल्लानि मुर्खसेलेक सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय समखं गोजौ फरायसालियाव 13 दिसेम्बरनिफ्राय खुंजानाय बोसोरारि गेलेनाय सप्ताया दिनै जोबनानै थांबाय। दिनै जोबथा हाबाफारियाव बान्था राननाय आरो गेवलां मेल खुंनाय जायो। समखं गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हरजित राय चौधुरीनि मासि सामलायनायाव खुंनाय गेवलां मेलाव थांखि जानाय बुंथिगिरि महरै सिमेन्ट सापरि फरायसालिमानि असमिया बिफाननि गाहाय बिबुंगिरि डक्टर रानु गगৈ, समखं गोजौ फरायसालिनि लेङाइ आफादगिरि देबानन्द सिंह, जिएनएसएमनि गाहाय नेहाथारि थुलन्त सन'वाला बिथांमोनजों लोगोसे गासै फोरोंगिरि हान्जा आरो फरायसाफ्रा बाहागो लायो। हानि मेलानि होखानाय समखौ फोलावनो खावलायदों ट्राइबेल संघआ। रायजो राजाफोरखौ लानानै हानि मेलानि थाखाय सावरायदों। चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि बानजायनायाव सिडली ब्लकनि सिङाव थानाय आलसिया बाजारनि एमइ स्कुलाव रायजो राजाफोरखौ लानानै हानि मेलानि सायाव एबा हानि जेंनाफोरनि सायाव गुवारै सावरायनाय हाबाफारि लादों। बे सावरायनायनि गेजेरजोंनो मिरु ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि बिटिआर सरकारा हानि मेलानि जे होखानाय समखौ फोलावनांगौ होनना बुंदों। बिटिआरनि सिमाया अरसिगोन, बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। बिटिआरआव सिमा बारनायनि सायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि बिबुंथि। गामि सोनायनि खामानिया गोबां गोजौआव दावगालांबाय। दान मोनसे मोननैनि गेजेरावनो बडलेण्डनि सिमाया अरसिगोन होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि मैखोम दफा गामि सोसननाय आरो गामि दानख'नाय दफाया दासिम गोरोबथाया गोबां बोसोर जाबाबो मावफुंजायाखै। बेबायदि समाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि बिबुंथिया बेसेबां सैथो बेखौ उन समासो फोरमायसिगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फिफा वर्ल्ड काप काटार 2022खौ देरहासार जानाय आर्जेन्टिनानि सुपारस्टार लियनेल मेसिया रेकर्ड खालामदों। फेसबुकनि बिफा मेटानि बिगोमा मार्क जुकारबार्गनि ससियेल मिडियायाव टुइट। बुहुम काप देरहासार जानाय लियनेल मेसिनि इन्स्टाग्राम पस्टनि लाइकआ बुहुमनि मादावनो जारिमिन सोरजिदों। लियनेल मेसिनि वाट्सएपआव सेकेन्डआव 25 मिलियन मेसेज फैदों होनना मेटानि बिगोमा फेसबुकनि बिफा मार्क जुकारबार्गआ फोरमायथि होदों। गावनि आथिंनि जादुजों जोलुर गेलेना बुहुमखौनो बोदोर खालामग्रा लियनेल मेसिनि बे रेकर्डखौ फेसबुकनि बिफाया फोरमायनो बाध्य जादों।